जों मैया नुदों जे आसाम सरकारनि केबिनेटआ 419 टी गार्डेन साहा बागानाव थानाय भेन्सार स्कुल जायखौ टी गार्डेन मेनेजमेन्ट कमिटिया सामलायदोंमोन 419 गंनै एमइ स्कुल गंसे हाई स्कुल आरो बे रनज पेगु बिथाङा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा गावनि टुइटआव होदों जे बे फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लाबायनानै जों बे डिसिसनखौ बरायदों खोब पजिटिभ डिसिसन नाथाय एखे लेभेलाव बिटिआर सुक्तिनि 6.3 आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङमोन 3 बोसोर सिगां बिनि सायाव टन्न डिसकासन खालामनाय जादों कमिटि दानाय जादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय मडेलिटिखौ एबसुनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय जमा होनाय जाबाय आरो बिनि उनाव सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय केबिनेटआव लाबोबाय आरो गोबांबार कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखायबो एनाउन्समेन्ट होबाय किन्तु जोङो थांनाय 3 बोसोराव जिखौ जों खोब आसाबादिमोन खोब हपफुलमोन बे दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै दा बेखायनो बबे आधाराव बबे बेसिसाव 419 टी गार्डेननि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरदों बबे मडेलिटिजों जों बुजियाखै आरो बिथांमोननिखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोबा गोरलैयैनो बर' मिडियामनि फरायसालि बिटिआरआव थानाय गासैबो मिडियामनि फरायसालि आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि फरायसालिखौ मानो सरकारि खालामनो हाया बिसोर जोंनि देटसिन कुइसन आरो बेखायनो जों खावलायदों जे खोब गोख्रैनो आसाम सरकारा बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि पेन्डिं मेटार बेखौ गोख्रैनो सरकारि खालामनायनि बेबस्था लानांगौ आरो खुनु कारनाव जाहाथे बियो डिले जाया बेखौनो जोङो आसाम सरकार आरो गासै जि डिपार्टमेन्ट दङ बिथांमोननिसिम जोङो दाबि दैखाङो गोजोन्थों।